जि बिसयनि थाखाय जि खामानिनि थाखाय जोंनावसो गाखोदों नै बे सेरसेनि गाइखेरखौ बारहोनो हायाब्ला जोंहा बिसि फिसा फोथांनो जाहोनो लोंहोनो उसुबिदा जायो। दै बारनो रोङिफोरबो मानसिफोर दं दा दङ गोबां खस्थ' मोनबोबाय थांनाय समफ्रावहाय। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो दैलामबारियावसो दंफैयो। नैबे सान्दुं थिं थिङावब्लाबो नैबे प्रकाशसो आंजों फैबाय। नै बे दैया थाख्लाय दै, दा बैयावहाय जावगोन जाहैबाय नाव जावसिगोन ओरैहाय। बे जाहैबाय बिटिनि टु देवस्रि रड, खिन्थु बियो देवस्रिसिम थांनो हानाय नङा जिहेतु बिमा दै दङ। बिमा दैखौ बारनायनि सिगां नैबे बैग्रिबारि बेखौ बेसिम मोननानै ओरैहाय खोलाजोंहाय थांनो हायो। 6 नम्बर फाथाबारिजोंहाय नामायनानै ओरैहाय गुबुन गुबुन जायगाफोरावहाय लोगो लाहैनो हाबाय बे लामाजों। दा बै नाव दं हनै बेखौ अपेनिं दिनैहाय इन'गुरेसन ब्लेसिंनि गेजेरजों रायजो राजाफोरबो दंफैयो, माने खृष्टान धोरोमनि नेमजोंहाय बिथांमोना बेखौ फोथारनानै लागोन आरो। दा जों नैबे एसे गुसेब दैयाखौहाय थाबायनानैहाय बारगासिनो दङ। दा आं खाथियाव फैथारबाय नै जि बिसयनि थाखाय जि खामानिनि थाखाय बे समायाव फैदो जिसु बे गासिबो गोथार दै सारनानै बे समावहाय फोथारनाय हाबाफारि बिनाय हाबाफारि लाबाय। बेनि उनाव गोथार दै सारबाय, सारनानैहाय बेखौ फोथारबाय। बेनो जाहैबाय नै गोदान नावा, रङानो माबा बारा खालाय खानै सिथाबलायो। एबार खेबसे ट्राइनो, जावग्राया गैथ'वा होमब्लाबो माने मा बोनानैलाबो बाहोखागोन जियाजों लालिजोंनो। थाख्लाय दै गोजावलांथोंसैलै गोलावनो, दा बोबोफिनदो ट्रेक्टरजों जोंखौ ना माथो बाबु? थिखा दा बिसोरबो आसललै गाखोग्राफ्रा, नै गाखोनायफैग्राफोर। ओमफ्राय जों आराम गाखोना नोंसोर बिदिसो नाखि हरनांबाय थानांबाय। जोंनावसो गाखोदों नै आसलफोर दंखायो। नोंसोर नावआव फैबाय थागोन नामा दुगैनो? बारा दुगैफैनाङालै, नंगौ नाङालै जावग्रालाय। आइयाव नंगौ मा जादों मा बिदि नारा दे आसि जायखिया बेखौनो बारगोन आरो बाइक थाइक गासिबो जाबनानै बारजोबनो हागोन नै बेजोंनो, नैबे दैखौ। बे थाख्लाय दै खिन्थु दा एसे फिसा, खिन्थु बिराद गिदिर देरो बेबो। दा गोजोनथाव खौराङा बेनो, बिटिनि टु फाथाबारि बेयाव थांनो हासिगोन। ओरैहाय जोंनि 6 नम्बराव ओंखारहैनाय बा 6 नम्बर फाथाबारिजों दावखोनानै ओरै बिटिनिजों फैनानै बागमारा आमथेखा एरियायावबो फैनो हागोन। सिदा बिटिनिजों बारग्रा आरो बियो। जोंनि बिटिनि गामिजों फोथारखांबाय। नै बिसोरबो फैदों, नै बाहागो लाफैदों फोथारनायाव। नावा बेनो जाहैबाय नै नाव गोदान बेखेवनायनि नामाव पार्टि संगासिनो दं। नै अमाखौनो मासे सिथाखादों होनदों दा अमाखौनो मासे सिथाखादों जाहैबाय। नै बेलाय बिदना नै संखां जाबाय। नैबे एवनो नागिरबाय बेलाय गासिन जों गामिनि गाम्बारि बिलनि न' सोरगिदिं गाम्बारि दंजोबो, बिसोरनो बयनोबो गाम्बारि। बे मा दालि बिद' हांलायबावदोंसो नै ओरै बेलाय। आरो बेयाव गोदागासिनो दंबावोनो, नायनि र' नैबे आग्लायनायनिसो दां। नै बाहाग खालामबाय दा, आग्लायनायखौ बाहाग खालामबाय ना माथो? आदसा नै अमा मासे सिथाखादों जाहैबाय दा। नावनि मेनेजारा नोङो नामा आबौ? नङालै, मेनेजारालाय नङा। नै मेनेजारा नै बिसोर, नैबे मेनेजार बिथाङा सानसुमा बसुमतारी। बिथाङा माबाबो मुसाहारिसो ना। फेसिलिटिया माबायदि जागोन नोंसिनि नावनिया? फेसिलिटिया माने खामायनायनि जुक्तिनिथ' नङा आबौ जोंनिया। माने मासे मानै मोसौ बोरमा लानानै फिसिनानै दं जोङो। नंगौ सेरसे गाइखेर मोनो। बे सेरसे गाइखेरखौ बारहोनो हायाब्ला जोंहा बिसि फिसा फोथांनो जाहोनो लोंहोनो उसुबिदा जायो। दा बेनि थाखायनो जों बे नावखौ दोननाय जादों आरो। आदसा बेनो आसल फैनायखौ दासो बुजिबाय। बेजों लोगोसे पाब्लिकफोरखौबो बाहोनाय जायो। साफा सानै जुदि सोरबाफोर बारनो आबसुसै थाङोब्ला बेखौ ना होनाय गैया, बारहोगोन।
बेनो आरो नैबे थाख्लाय दैखौ बारनो हायाब्ला माखासे न'खरफोरनि इनकाम जेनेरेशना जोबोद खस्थ' जायो मानो होनोब्ला बिनि सायाव सोनारनानैनो न'खर खुंनाय फिसा फोरोंनाय लोमजानाय साजानाय न'खर फोथांनायनि खोथा दं नैबेखौ बारनानै बिदिनाखि ग्रासलेन्ड एरिया बेवहाय आं दहाय बुंनाय बायदि मोसौ मैसो बोरमा फिसिनाय बेनिफ्रायनो गाइखेर बोखांनाय बेखौ लाबोनांगौ फानफैनांगौ थांनांगौ जोथोन लाहैनांगौ बहुद खामानिया बिसोरना बेवहाय माने 12 मास थाबाय थायो बेखायनो बे दैज्लांनि समाव खस्थ' जायो दैज्लाङानो माने होबथाबाय थायो दै देरनानै खिन्थु बेखौहाय माने उरसिनो थाखाय बिथांमोना नैबे नावखौ बानायनानै लानो गोनां जादों उफाय गैया दा बेनिफ्राय बेजों लोगोसे बेजों जायफ्रा हान्था मेला खालामो बिथांमोनखौबो बिथांमोना बादहोगोन माखासे एसे एनै बेसेन लानायनि गेजेरजों बेबायदि आरो आदैने मा दं ओरै गदना आरे माने आंनिबो खुथि दङ खुथि नोङो मोसौ ना मैसो मैसो आंनिया मैसो माने जोंनि खुथि उलाफ्रा बुहुद दै बारनो रोङिफोरबो मानसिफोर दं दा दङ गोबां खस्थ' मोनबोबाय थांनाय समफ्रावहाय बिनिखायनो देग्लायहाय एसे जाय मेलेमजिबिफोर बिसोरो सानखांनायजों गोबां सिन्था धारना खालामनानै बे नावखौ बानायनाय जादों आरोखि देग्लायहाय माने बेजोंनो जोङो 12 मास लायस'बाय थानांगौ जायो बिलासि ओमफ्राय बेबायदिनो जोंहा जायफ्रा मैसो खुथि मोसौ खुथि दङ बेफोरो गाइखेरफ्राबो ओरैनो बाहोनांगौ जायो दैज्लांनि समावहाय माब्लाबा दैनि थाखायनो बन्द' जायो बेनिखायनो जाहाथे दै देरनायफ्रावबो गेदेरफ्रावबो जाहाथे बन्द' जाया नै बिनि केपासिटिफोरखौ नायनानै देग्लायहाय बानायनाय जादों आरो बेनिखायनो जोंनि खुथि उलाफोरनि थाखाय जोङो सुबिदाखौ मावना लादों आरो बेजों लोगोसे सोरबाफोर पाब्लिकफ्रा बाफानो गोसो दङब्ला बारनो हागोन किसु माबा होनानै आरो बेनो जोंनि खावलायनाया बहुत खरस थाङोदां आदै नाव बानायनायावबो मथा मथि 50,000 बिदियानो थांबाय मिस्ट्रि खरस दंफांजों जाबजों बिदिनो गाजाल बायदिसिना बिदिजों थांबाय 50,000 बायदि ना बेबायदि दे नोंसिना मा दं बेयावहाय मैसो ना मोसौ मैसो नोंसिना मैसो नोंसिनालाय मैसो बिसिना गासिबो गोरलै गोरलैफोरनिबो दंजोबो बिसोरखौ लेखा फोरोंनांगौ ना गाइखेर फाननांगौ मोसौ फाननांगौ बिदि आरो संनाय खावनाया बिदिनो जागासिनो दङ संनाय खावनाय जागासिनो नै